आं थानाय रुम बेयो बिनि गाहायाव थायो आङो नैबे गोजौआव बायदिसिना जिफोर लामो आरो बेफोरनो ओरैनो बेरायग्लांनाय दसे ओरैनो सायाव टाइम पास खालामनो हायो दसे सिङाव बरिं मोनबा सायाव थाफैनो हायो। ओरैहाय दुब्लिबारि दङ नै बिथिंजाय ओरै सोरगिदिं बांला गोजा गासिनो बिसोरनि सोब बिल्डिं गोजा आरो न'फोरा गासिबो हाजो जेरैबो हाजो माने बाहेरनि दंफां गैया खालि लबार दंफां थाइजौ दंफां नारेंखल गय बागान बिदि गोजा नायलांदो बिदिबा आं देखायलांनोसै। आं थानाय लकेसन बियो बेयावनो थायो जोङो नैबे रुमावनो। थाइजौ दंफां मालायाव खुन्था दंबावोसो नै गोजौआव लुगोन बेखौ मालाय दिनाव खुन्था फार्स्ट दंखाजोबो नै आरो फोजोबबावगोनसो ओरैनो बेसेबा गोजौ बिल्डिंखा आरो मेन लामायाव